Second night जोबलायबाय मेंलायबाय दा थांनोसै ओंखाम एसे जानोसै आरो रुमाव थांनोसै उन्दुनोसै रेस्ट लानोसै आरोना लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर जोंना नै कुसुगाव फाटाकाटा ना मा जायगा बेयाव माने मोजां मोजां सानथामाव थांबाय आरोना मैया जोबबाय दिनै 30 डिसेम्बर आरो 31 डिसेम्बर ओमफ्राय 1 तारिख जानुवारिनि दा श' केन्सेल आरोना माने श' लाखियाखै बे सानथामखौ गोजानद्रायखाय थाङासै आरोना बेनिफ्राय जों दा न' थांनो हायोमोन खाथिनिफ्राय थांदों खिन्थु जों मानो थांला नैबेयाव थांना थाहैगासिगोन जेराव 2 तारिखनिफ्राय श' जागोन बेयाव थांना थाहैसिगोन आरोना दिनै जों न'आव जुदि थाङो गाबोन सानसेल' थांनानै सबनियानो फैनांगोन सबनिया फैस्लाबनो हाया माने जोंनि बाक्सानिफ्राय जों जेराव श' जागोन नेक्स्ट पेन्डेलाव गोजानद्राय जायो आरोना बेखायनो जों थांला ओमफ्राय दा गासैबो फुंनि ब्रेकफास्ट खालामनो थांगासिनो दं खाथिनि दुकानाव आरोना ओमफ्राय जों दा गासैबो थांनोसै बेयावनो लोगोफोरदो जाय दङ एसे जमायै फिसा फिसाबाबो पार्टि खालामसिगोन मालिकजों ओमफ्राय सोरबा मालाय खारजोब्बाय जुरि बर'आबो थाया थांगोन अबेबा दा दङ ओमफ्राय थांसिगोन आरोना आं एसे मोजां मोनबाय दिनै उदै सानाया एसे खमायदों आरोना बिदिनो श' खालामबाय थादोंमोन माने आंनाव गेस्ट्रिक आलसार जादों आरोना अभार जोंबो फास्ट फुड जाबाय थानाय जायोना आरो दै बिराद खम लोङो आङो हांखोन लानो हायामोन माने उदै सानाया दा मुलि जागासिनो दं मोजां मोनदों आरो एसे ना नोंथांमोननि बोराव दाथ' नै लोंगोन जागोन पार्टि खालामगोन कार सालायगोन बाइक सालायगोन गासैबो आंनि देरसिन उन्दैसिनिफ्राय खावलायनाय आरोना एसे जेन लासै लासै सालायो होनबा बिराद प्रब्लेम फैयो बिदिनो किसुमाननि जिउ गोमालाङो सेभ खालामलायदो आरो खम लोंलायलायदो बांद्राय लोंलायलाय बोसोरावथ' खनसे बयबो इन्जय खालामखायो बेखौथ' माना खामा रावबो ओमफ्राय दुखु सुखु टेनसन प्रब्लेम बयनिबो लाइफआव थायो बोसोर गोजामाव जाबाय बोसोर गोदानाव नोंथांमोननि जिउआवबो गोजोन फैयो आं बेखौनो आसा खालामो एडभान्स हेपि निउ इयार बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि येल' पार्टि आं पुरि जाया रुटि गोरान बानायदों आं थावनि बुस्थु जाथ'ला दखान फिसा फिसा गोजा आरोना गोजा दखान गैया थिकलि जादो गारि मारै जादों नुवाखै आंबो नोंसोरखौ र' हामग्रोथों बेथिफोर